helpful jaya, but condoma helpful, but नैबे हाबानि भिडिअखौ हगारनो टारगेट लादों आङो 9 GB प्लास जानानै दं बे मोनसेया माला जागोनथाय सासे नानिनिफ्राय फेभरेटआ वाव मोनसे निउस नुदों एड्स बेराम बा जायखौ जों HIV होननानै बुङोब्लासो मिथियो दा बेनि थाखायनो बिथांजों फोजाब्रबलायलायबाय आं खौरां मोननायखायसो फोसावनो नैबेखौहाय HIV पजिटिभआ जोंहा कामरुप एरियायाव बा गुवाहाटी एरियायाव दा खौरां बायदिब्ला 8,000 प्लास अराउन्ड 9,000 क्रस जायैसे 8,000 टटेल नाम्बारखौ आं नायबाय आरो नोंथांमोननोबो देखायबाय 8,960 बा 9,000 जानो 9,000 जानो 40 जनल' खमसै जाय रेकर्डआव दं आरो उइदाउट रेकर्डआथ' दा बुंसै दा बे एड्स होनोबा जों गियो ओमफ्राय HIV जागोनलै होननानै बुंलायलायो जों खोथा खोनायो थ' बे HIVआ मा आरो माबायदि जायो बिदिया नोंथांनि बायदिब्ला बर' रावै गोबाङानो हयथ' जायफ्रा माने एसे एनैब्लाबो लेखा फरायबाय बा एजुकेटेड मानसिफ्रालाय वेल एजुकेटेड मानसिफ्रालाय अबশ্যই HIV बा HIV अथवा AIDS AIDS जेखौ बुङो ना बेखौहाय गोबाङानो हयथ' मिथिगौ खिन्थु जोंनि गामियाव थाग्रा गामियारि आंगो बिमा बिफाफोर बा फंबाय बिनानावमोन जायफ्रा माने बेफोरनि बारैहाय सतर्कता गैया दाबोनो मिथिया बिथांमोननि थाखाय बेनो आरो आं खोथाहरनो सानो जे HIV बा AIDS बेमार होननानै बुङोब्ला बेयो मोनसे सेक्सुअली ट्रान्समिटेड डिजिज बा ब्लाड स्ट्रीमजोंहाय बियो ट्रान्समिशन जायो माने ब्लाड स्ट्रीम माने थैजों बियो ट्रान्समिटेड जायो बारस्लायो औ माने जायफ्रा माने HIV गोनांनि थैखौ लायो सरि गुजुनाया नांलागोन मेनलि बियो सेक्सुअली ट्रान्समिटेड डिजिज जायया हচ্ছে हौवाफोरनि माने जेब्ला orgasm जायो orgasm जानानैहाय जे सीमेन बा मा होनो सीमेन बा स्पर्म गयो तो बेयावहाय बियो बे बेक्टेरिया बे भाइरासआ मेनलि थायो प्रेजेन्ट थायो एन्ड मा होनो हिन्जावसाफोरनि vaginal fluid बे vaginal fluidनावहाय बे HIV होननाय भाइरासआ बेनि थ्रुयैहायनो सासेनियावहाय ट्रान्समिशन जायो तो ओमफ्राय मने करो सोरबा गाव सोरनिबा पार्टनारफ्रा बायराव दङ सोरनिबा हौवाफोरा बायराव खामायनो थाङो सोरनिबा हिन्जावफोरा माने मिथियैयावहाय सानस'यैयावहाय सोरबा मानसिफोरजों माल्टिपल पार्टनारजोंहाय जुदि सेक्सुअली एक्टिभ जायोब्ला बेफोरबायदि रगफ्रा बेमारफ्रा जानायनि खुबै चान्सेस थायो बे मोनसे आरो जाहैबाय मने करो हौवाफ्रा बायराव थाङो आरोना गोबाङानो बेफोरबायदि माने मानसिनि बेफोरबायदि चाहत जिनिसा फैयो तो बे समावहायबो मानसिफ्रा गावखौ सानस'नो हाया बुजिस'नो हाया तो रेड लाइट एरियाफ्राव थांनायसै ना थाखा फैसा होनानैहाय रेड लाइट एरियायावहाय थांनानै बे सेक्स वार्कारफोरजोंहाय सेक्सुअली एक्टिभ जानायसै बे समावहायबो बे खिन्थु HIV बा AIDS जेखौ बुङो ह्युमेन इमिउनोडेफिशियेन्सि भाइरास बा AIDS होननानै बुङोब्ला एक्यूर्ड इमिउनोडेफिशियेन्सि सिन्ड्रम दे तो बे जिनिसा बे माने रगआ मानसिनियाव हामो किन्तु बे रगआ जुदि वान्स माने गासै जुदि सोरनिबा देहायावहाय एक्टिभ जाबायब्ला बियो आरो माब्लाबाबो बेनि चिकित्सा गैया दिनैसिमबो बेनि थाखायहाय माने फाहामनो हायाखै बे रगआ आरो मालाबाबो फाहामजाया आरो बे ओरैबादि गिथावथाव मोनसे रग जे मा होनो नोंनि देहायावहाय जुदि वान्स नोङो जुदि सोरजोंबाफोर बेबायदि सेक्सुअली एक्टिभ जाबाय बा मने करो बेयो आरो सबसे मेनलि ट्रान्समिटेड जानायनि चान्सेसा आरो मोनसे जायगायाव बेनो जाहैबाय जों गोबां समावहाय जोङो मिथिया आरोना जे सोरनि देहायावहाय HIV AIDS दङ तो जों सेलुनफ्राव थाङो
खानाय सिनजायो आरोना सेंग्राफ्रा मेनलि दाढ़ी हजायो खानाय सिनजायो बेफोरबायदि आरोना तो जुदि इन केस HIV एड्स गोनां मानसिनि कोनो थैखौ हाबनांबाय आरो बे माने बे सिजार बा जेखुनु इउज खालामनाय बुस्थुआ मने करो नोंनि बौनाय कोनो अंगआवहाय नांबाय नोंनि मोखांफ्राव बा आखाइफ्राव मबेबाफोर बौनानै दङ अब्ला बे जुदि ब्लाडना नांबायब्ला नोंनावहाय बिनिफ्रायनो ट्रान्समिशन जानायनि रेटना 99% बेयो माने शियरखा मेनलि बेयो खिन्थु सेक्सुअली ट्रान्समिटेड डिजिज दै एकदम तो बिनि जुनैनो जोंनि गामियाव थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौहाय जे माने बी सिरियास अबाउट दिस डिजिज मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना जानो हागौ जे सोरबाया गावनि माने प्लेजार सेक्सुअली प्लेजारखौ मोननायनि गुनैहाय बायराफ्रावहाय बा सोरजोंबाफोर नोङो रिलेशन दोनहैदों सोरजोंबाफोर नों सेक्सुअली एक्टिभ जाहैदों बाट इउ मास्ट नो दे माने बे मानसिनो नों जायजोंहाय नों सेक्सुअली रिलेशन खालामदों एक्टिभ जादों बे मानसिनो HIV एड्स दंना गैया बेखौ नोङो जानकारी खालामनाया खुबै दरकार आरो बेफोरनि थाखायहाय अबस्यैनो जोङो आदार्स कन्ट्रासेप्टिभ मेथडना बांसिन खामानि मावा कन्ट्रासेप्टिभ होननानै बुङोब्ला बे प्रटेक्शन जेखौ इउज खालामो बेफोरो बाराय हेल्पफुल जाया बाट कन्डमा हेल्पफुल बाट बेयावहायबो माने ट्रान्समिशन जानायनि चान्सेसखौहाय 100% रावबो जानाय नङा होननानैहाय शियर होनो हाया तो मेनलि आं मा बुंनो सानामोन आरोबाव आं बुंनो आरो जायफ्रा मने करो हौवाफ्रा बायरावहाय एक्सट्रा मेरिटल एफेयार बा रेड लाइट एरियाफ्राव थांनानै गुबुनजों देहायारि सोमोन्दो लाखिहैबाय फैनानै आरोबावनो हिन्जावजोंहाय रिलेशन लाखिबाय तो बे समावलाय अबस्यय माने 100% हिन्जावनावबो जादेखायो आरो गथ'फोर जायोबा गथ'नावबो जागोन आरो जुदि बेनि गेजेरावहाय जुदि हिन्जावा प्रेगनेन्ट जायो बा गथ' जायोब्ला बे गथ'आबो HIV पजिटिभ मानो जोनोम जानाय दै बेबायदि बेजों लोगोसे आरोबाव फंसे खोथाखौ आङो बेनो जानायबावनो गोसो जायो तो बे रगआवहाय मेनलि इमिउनो डेफिसियेन्सि जायो दै जोंनि देहायावहाय जेमनै मा होनो जेखुनु भाइरास बा जेखुनु बेक्टेरिया जेब्ला एन्टार जायो जोंनि खुगाजों जोंनि ब्लाडफ्राव अचानकसे माबा मोनसे बेराम जेब्ला हाबो बे समावहाय जोंनि बे रगफोरजोंहाय फाइट खालामनायनि थाखायहाय व्हाइट ब्लाड सेल्स होननानै बुङो आरोना जोंनि बडियावहाय इमिउनिटि पावार थायो तो बे इमिउनिटि पावारानो डिस्ट्रय जायो ब्लाडनावहाय जों मिथियोना बयबो फरायो सेल थायो होननानैहाय बड'आवबा मा होनो बेखौ आं मिथिले इंलिसावहाय सेल बुङो कशिका बुङो ना हिन्दीफ्रावहाय तो थै अच्छा थै सेल्स गोरलै गोरलै सेल्स जेजोंहाय टिस्यु फर्म जायो तो बेनि बे व्हाइट ब्लड सेल्स आरोना बे सेल्सनि मेनलि CD4 होननाय मोनसे सेल्स थायो जेया T हेल्पर सेल्स जेखौहाय होननानैबो बुङो बे सेल्सखौहायनो बे मेनलि HIV एड्सआ एटाक खालामो आरो पुरा पुरि बियो डिस्ट्रय जेब्ला जालांनायसै आस्ते आस्तेनो मानसिनि देहायावहाय प्रत्येकटा देहायावहायनो अंग पतंगफ्रा आस्ते आस्ते नष्ट जालांनो हमो आरो खस्थ'यैहाय थैयो अंगफ्रा माने रेस्पिरेटरि सिस्टेमावहाय एटाक खालामब्ला नोंनि हां लानो खस्थ' जानायसै आस्ते आस्ते बे मा होनो समफ्ल'ना मा होनो बर'फ्रा ना लंग्स बेफोरो डिस्ट्रय जानो हमनायसै किडनि डैमेज जानो हमनायसै बेबायदि आरो आच्छा तो बेबायदि आं बेराव खिन्थु बेनि मोनसे आरो जिनिसखौ आं खोन्थानो बावबाय बेनो जाहैबाय मने करो सोरनिबा हौवा हिन्जावने जाबाय बा फिसाफोर थालांबाय फिसाफोरनावबो HIV एड्स दङ बा सोरनिफ्रायबा ट्रान्समिशन जाबाय तो बिनि उनावहाय जेब्लाफोर जुदि पजिटिभ रिपर्ट मोनदोंब्ला दा एन्टि रेट्रोभाइरेल थेरापि होननानैहाय मोनसे दङ जेयावहाय मा जायो बे जे इमिउनिटि पावारखौ जे डिस्ट्रय खालामो
इमिउनिटि पावारखौ जे भाइरासआ डिस्ट्रय खालामो बे मा होनो इमिउनिटिखौहाय हमथाना लानायनि गुनैहाय एन्टि रेट्रभाइरेलावहाय किछु थेरापि आरोखि बियो कन्टिनिउ सोलिबाय थायो बे मेडिसिनफोरखौ जाहोबाय थायो बेयो टटालि सरकारि दिगनिफ्रायहाय बियो फ्रि आरोना आच्छा थ' आं बेखौ लाबोनायनि जाहोनानो जाबाय दा खौराङाव गोसारगासिनो दं गोबां बारायगासिनो दङ आरो मेनलि आजिखालि जोंनि सेंग्रासा सिख्लासाफोरखौ जों खोनानो मोनबाय थायोना उमुगा उमुगजों थांनाय उमुगा उमुगजों थांनाय थ' केयारफुल जायाबा सन्देरोबा माने बिराद खस्थ'यै बासिखाया नालाय बासिनायनि चान्सेसआनो गैया गोबांखौ जों खोनायो जायफ्रा जायो थ' बि केयारफुल जानानै थानाया गाहाम